दा बेबायदि हालोदाव जाबाय आरोखि नैबे पाइपमा गंनै नांगौ दे हम पाइपमा नङाला जाया दालाङा नै लालिगुरि गामिनि ओमफ्राय दा बेखौ रायजोआनो मावदों नामा? रायजोआ मावदों बेखौहाय बेबायदि लामायाव गोदानै ग्रेभेल गारगासिनो दं नै स्किम जानायनि ना मा जानायनि जाखो एसे सोंनानै नायनांगोन र' ग्रेभेल गारगासिनो माथो स्किम जानायनि नामा? हा मा गामिनि? लालिगुरि गामिनि ओमफ्राय दा बेखौ रायजोआनो मावदों नामा? रायजोआ मावदों बेखौहाय दा बैनिफ्राय सार फेरेंगा हरनायनि निजागुरिनिफ्राय डाइरेक्ट बै सिनागुरि गामिसिम ओमफ्राय दाखौ रायजोआनो खांलायना मावबाय? रायजोआनो खांलायना मावदों। दिनै सानसे मावखाबाय नामा? दिनै सानसे मावबाय आरो मावबावगोन? आरो गाबोन मावबावगोन। बबेसिम मावगोन? बेखौ बै दंफां दलांसिम मावगोन। बेसे गोलाव मावो जोंखो दिनैहाय? दिनैहाय बैनिफ्राय ससेल' मावनो हाबाय। ससेल'? दे माने रायजोआनो खांलायना मावदों आरोखि मा गामि होनदोंमोनथाय बावलायलांबाय सार? लालिगुरि गामि रायजोफ्रानो खांलायनानैहाय बेफोरबायदि नै लामा गाज्रियावहाय ग्रेभेल गारना लादों आरो गावबा गावनि थाखाय सुबिदा जायो नालाय थाबायनो बेबायदि ग्रेभेल गारगासिनो आरो बै दखाननिफ्राय ओरै बै खानजं दखान ना माबा होनो दा जोङो थांनायसो जाहैबाय मोजाङानो जादों रायजोफ्रा बिदि मावना लानायानो गावबा गावनि थाखाय सुबिदा जायो खानजं दखानजों थांग्रा लामा बियो ओमफ्राय नैबे जाबाय दंग' साननै सानथामसो अखा जुब हानायजों माबायदि अबस्था जाखो नै नायदो दा बेबायदि हालोदाव जाबाय आरोखि नैबे पाइपमा गंनै नांगौ दे हम पाइपमा नङाला जाया दालाङा नै बिदिसो थाबायनांगौ नै दालाङा बेजोंनो गारिबो सालायनांगौ ट्रेक्टरबो खारबावोसो दां ओरै गंनै ओरै मोनसे साखा होनानै फाग्लासो बायबायथाय गैला आरोखि नोमाया जब्ब' होननायनि जानायसै बायबायथाय